बे फिक्स पे माने CSB जायफोर सिलेक्सन खालामनानै रेगुलार खालामाखैमोन बिथांमोननि जों इन्टारभिउ लादों बिनि उनाव आरोबाव माखासे दङ जायफोरखौ थ्रु प्रसेस माखासे थिसनना गोलांदों बिथांमोनखौ रेगुलार खालामनो थाखाय जों माखासे प्रसेस लादों आरो जायफोरखौ थ्रु प्रसेस थिसनाखै एबा थ्रु प्रसेस एपइन्टमेन्ट होआखैमोन बिथांमोनखौ जों प्रसेसआव फैनो थाखाय माखासे बेबस्था खालामगोन आरो जोंनि जिखिनि भेकेन्ट पस्ट दङ गासैखौबो जों थाबैनो इन्टारभिउ लानानै जोङो बेखौ एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्था खालामगोन हाइकर्टआव मोनसे केस होनानै दोनदों जोंनि एगेन्स्ट पार्टिया दा बिथांमोना हाइकर्टआव ओरैनो आननेसेसारि मोनसे केस होना दोननायलाय जों प्रसेसखौ आवगायनो हायाखैमोन नाथाय हाइकर्टनि केसखौ बोखारनो थाखाय जों दा प्रसेस लादों हाइकर्टनि केसखौ बोखारनो हानाय लोगो लोगोनो जों लोगो लोगो एपइन्टमेन्टखौ होनो हागोन गाबोन जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोंहा 67थि जि जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ फोसावदों बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावो आरो गिबि खेबनि थाखाय गाबोनो कलाक्षेत्रआव आसाम गभर्नमेन्टनि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआर सरकारनि मददजों गाजा गोमजायै बिथांनि जोनोम सानखौ खुंफुंनाय जागोन आरो सारा आसाम नाङैनो गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिफ्राव बेखौ खुंनाय जागोन बिटिआर ओनसोलाव जेरावबो बेखौ खुंफुंनाय जागोन आरो बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे गिदिर अनार आरो रिकगनेसन दिनै आसामाव मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि जि गोलाव समनि जि जोंनि सोमावसारनाय जोंनि जि दाबि दाबा जोंनि गांनाय उखैनायखौ लानानै जोंनि गोलाव सम सोमावसारनाय गोबां मुंख्लं जानाय बे जारिमिनखौनो मोनसे रिकगनेसन एबा सनमान होनायखौ जोङो बुंनो हायो आरो बेजों दिनै जोंनि हारिया आगानसे दावगालांबावनो हाबाय होननानै आं मिजिंथियो थांनाय गोलाव समाव बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिमोन जे बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ आरो बे दाबिखौ दायो मानिनानै लाबाय दा बिनि थाखायनो गाबोननि सानाव जोङो बेखौ आसाम नाङैनो फालिगोन आरो आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अरायसम सोरगोआव मोजाङैनो लाखियो आरोबाव आर'ज गाबगोन अबंलावरिनिसिम जे फिन खेबसेबाव बड'फाखौ जाहाथे बर' हारियावनो जोनोम होयो जोंनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बड'फाया बर' हारियावनो जोनोम लाफिनो मानोना बेबायदि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर माखासे हिर'फोर आरो सानसुमैफोर जोनोम जाब्लासो हारिया जौगानो हायो दा बेनिखायनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबगोन जे बड'फाखौ जाहाथे बर' हारियावनो जोनोम होफिनो आरो बर' हारिनि जोंनि जि गांनाय उखैनाय बुहुमाव हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो नाजानाय बे हाबाफारिखौ मोगथां महर होनायाव जों बयबो आवगायलांनो हायो बिनि सायाव जों गोख्रों राहा लागोन आरो इतिमध्य जोंहा कामान्डेन्ट फैगासिनो दङ आसामनिफ्राय दिनैनिफ्रायनो बिनि माखासे अपारेशना सोलिगोन आरो फैगौ 6 अक्ट'निफ्राय जोङो बेवहाय मोनसे गोख्रों माखासे बेबस्था लागोन आरो सोरबा जुदि बेवहाय मानियाब्ला बिथांमोना आयेननि साजा मोननांगोन ओंखायनो आं खावलायदों जायफोर बेबायदि गाज्रि खामानियाव माने नांथाबनानै दङ बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौ खावलायदों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव NEC-नि मोनसे स्किम बेवहाय मासरुम ट्रेनिं सेन्टारनि थाखाय बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टनो हरनाय जादों आरो बिनिनो जि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार जागोन बिनि दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेवहाय लादों बे बेसरगाव बे गामियाव सुबाइजार गामियाव आं मिजिंथिदों बे प्रजेक्टआ जोबोद गाहामैनो गाहाम जाफुंसारगोन बड'लेण्ड इउनिभारसिटिया फोरोंनायजों लोगोसे बे ओनसोलनि रांखान्थि जौगानायनि थाखाय बे मासरुम ट्रेनिंनि गेजेरजों माखासे ट्रेनिं होनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माखासे मदद होनायनि थांखिजों बे स्किमखौ लाबोनाय जादों आरो आं मिजिंथिदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे थांखिया बे स्किमा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जथेस्थ' मदद होगोन आरो थाबैनो रांखान्थि जौगानायाव बिथांमोना बिहोमा होनो हागोन मानोना जों बयबो मिथिगौ जे मासरुम बा जि आबाद बियो बयनिख्रुइ गोरलै बियो माइ आबाद एबा गुबुन आबादनिख्रुइ दाउ अमा फिसिनायनिख्रुइ जोबोद गोरलै बेखौ न' सिङावनो खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों जायफोरा मासरुमखौ आबाद खालामो बिथांमोना मासरुमखौ जायोब्ला बिथांमोना मोजां निउट्रिसन मोननो हायो आरो बेजों लोगोसे बेखौ फानोब्ला मोजां रांखान्थिखौ जौगाहोनो हायो दा बे गासैबो बिथिंनिफ्राय नोजोर होनानै बे स्किमा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे स्किमा जोबोद भायेबल स्किम जोबोद मोजां स्किम
ओंखायनो आं मिजिं थिदों जे बियो थाबैनो जाफुंसार महर मोनगोन आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनो बे स्किमखौ जाफुंनायाव मा हाबाफारि जोङो एबा मदद होनांगौ जों होगोन। अलरेडि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टआ क'क्राझार, चिरां आरो बिटिसि ओनसोलनि गोबां सुबुंखौ मासरुम ट्रेनिंखौ अलरेडि बिथांमोना होखाबाय आरो गोबां आबादारिफोर अलरेडि बड'लेण्ड इउनिभारसिटिजों सोमोन्दो लानानै दङ आरो नैबे सेन्टारा जानायनि उनाव आरोबाव बांसिन मोजाङै बिथांमोना डेभेलप खालामबावनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। बे थाखोनि हागोन, लाइमोनफोराबो हागोन, आइजोफ्राबो हागोन, सेल्फ हेल्प ग्रुपआ हागोन, आबादारिफ्रा हागोन, गासैबो बेवहाय खुनु बैसोनि एबा डिग्रिनि बाथ्रा गैया। गासैबो थाखोनि सुबुङा जायफोर मासरुम आबाद मावनो गोसो दङ बिथांमोना बयबो बेवहाय ट्रेनिं लानो हागोन। प्रसेस जागोन, एक्सपर्ट जागोन, बाहेरायाव जागोन, मानोना मासरुमनि डिमान्डआ गोबां आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जानो थाखायल' नङा, मेडिसिन बानायनो, भिटामिन बानायनो, गुबुन गुबुन बिस्कुट बानायनो, बायदिसिना बानायनायनि प्रसेसआ अलरेडि जागासिनो दङ। दा नंखायनो बेवहाय जुदि सारप्लास प्रडाक्सन जायोबा, नांनायनिख्रुइ बांसिन प्रडाक्सन जायोबाबो जेबो सिन्था खालामनांगौ गैया। प्रसेसिं आरो मार्केटिंनि थाखाय अलरेडि इउनिभारसिटिया माखासे लिंकेजफोरखौ बिथांमोना लानानै दङ। दा नंखायनो बे ओनसोलाव बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि इन्डियायावनो मासरुमाव बिथांमोना चेम्पियन जानानै दङ। बे हिसाबै मासरुम आबादारिफ्रा जेबो गिनांगौ गैया होननानै आं सानो।